खुलुमका आंनि बमं दिनाराम त्रिपुरा आं पार्टी आईपीटी राज्य कमिटिनि सदस्य आं जतन जिनि कौबाय त्रिपुरा राज्यनि जिनि खुंथाय बारारावनो आं खालामनानै सुगो tango ingkai ang etodin chini आंचलिक दल हिया चुं पार्टी आईपीटी नि तांलेखा कत दुख कष्ट खाइए वातिनो वातिया साधुन साधुनिया चुं कत लामा रास्ता घाट चुं अवरोध खाइ चुं कत कष्ट खाइए चुं सरकार तुखा तमानि परिया चिनि ताव बिराट समस्या ताव जे राजनीति बदलबो बिसि बांखा आबोनि कारनै चुंखाय ताबो जानि पट मांमानि जे सीसी जे पट मांमानि न तिनि आईपीटी नि राव तिनि 2 तारिख सेप्टेम्बर तिनि शुक्रबार दिन सालो 2022 आं तिनि राव आंनि पटनां याकारनानि हियै आं जत त्रिपुरा राज्यनि तिनि खुंथाय बारानो आं जानि साब डिभिजन जानि महकुमारो नि काउनो जतन आं आंनि व्यक्तिगत तरफ থেকে आं जतन खुलुमखै आं जानायो आसुजाना आं जतन हामबाय।